खुलुमबाय 13 नम्बर चिरांनि गासै इउपिपिएलनि दैदेनगिरि ब्लकनिफ्राय लानानै प्राइमारि बुथ कमिटि गासै दैदेनगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय मानोना दाख्लै थांनाय जेनेखि इलेक्शन बे इलेक्शनाव बिथांमोना खस्थ' खालामनानै आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आरो पार्टीनि थाखाय मावसोमनायनि थाखाय गासैखौबो आं साबायखर बावबाय मैया जेनेखि रिजाल्ट जाबाय बेवहाय 13 नम्बराव बिपिएफनि कैंडिडेट सुकुर सिंह बिथाङा देरहानो हाबाय दा जोङो बिथांनिसिम कंग्रेचुलेशन जासिनाय थाबाय आरो बिथां हाग्रामा महिलारि बिथांनिसिमबो कंग्रेचुलेशन जासिनाय थाबाय आसा खालामदों रायजो राजानि जेनेखि खामानिफोर बेखौ मोजाङै मावलांगोन होननानै आं भरसा आसा थाबाय जेखि जाया मानो सरकारा बिदिनो थांलाय फैलाय बेयो जायो बयबो जुजिदों जोंबो जुजिदों रायजो राजाया गोबां सापर्ट खालामबाय आसा खालामदों जोंनि इउपिपिएलनि दोलोनि गासै सोद्रोमाफोरा गोसो सिङाव नाराज बा निराशा जायालासेनो जेरैबायदि दङ बेबायदिनि थाखाय थानो थाखाय आं खावलायदों मानोना बेयो मोनसे गेम जेरै फुटबलखौ गेलेबाय दा बेवहाय मोनसेयाथ' देरहाखागोन नाथाय बेवहाय जेननाय देरहानो थाखायो बेवहाय जोंहाबो गोसो बोलो बायनो नाङा रायजो राजाया दङ बयबो दङ थिगानो दं गासै दैदेनगिरिफ्राबो दङ दा बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय जेरैबायदि जोङो पार्टियाव दङ बेबायदिनो ज'ज'यै नांगौ समफोराव नोंथांमोना ओंखारबोगोन होननानै आं आसा आरो मिजिंथिबाय आरो बेखिनिखौनो जोबथानायाव बयनोबो गोजोननाय आरो अननाय जासिनानै आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों সকললৈ নমস্কাৰ 13 নম্বৰ চিৰাং বাসী বা ৰাইজৰ কাৰণে মই সকললৈ আন্তৰিক শুভেচ্ছা যাচিছোঁ যোৱা ইলেকশ্যনত আমাৰ ব্লক প্ৰাইমাৰী আৰু বুথ কমিটি যিমান লিডাৰ্ছ আৰু মেম্বাৰসকল কষ্ট কৰি পেলাই আমাৰ ইলেকশ্যনত সহায় কৰিলে তো ইয়াৰ কাৰণে সকললৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা যাচিছোঁ আশা কৰিছোঁ আমাৰ এই 13 নম্বৰ চিৰাঙত বিপিএফৰ বা বিপিএফ পাৰ্টি দলৰ সুকুৰ সিং বসুমতাৰী জিতিছে তো ইয়াৰ কাৰণে মই বেষ্ট উইচেছ যাচিছোঁ আৰু যেনেকি চৰকাৰ চলাব বিপিএফে সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱক মই শুভেচ্ছা যাচিছোঁ তো আশা কৰিছোঁ আমাৰ ৰাইজে নিৰাশা হ'ব নালাগে আমি আছোঁ আমি একেলগে আছোঁ আশা কৰিছোঁ আমাৰ ৰাইজে যেতিয়া আমি দৰকাৰ পৰিব বা দলে মাতিব ক'লে ওলাই আহিব তো মই কামনা কৰিছোঁ আৰু লাষ্টত সকলোলৈ মোৰ বেষ্ট উইচেছ আছে ইয়াতে সামৰিছোঁ ধন্যবাদ